हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। स' लोगोफोर, ओमफ्राय आं दा बिसोरखौ मानि थाखाय होदों होननानै बुङोब्ला आङो दायो सनिया सान्दिया मोननि जोनोम जायगाखौ खोन्थानो नागिरदों आरोना लोगोफोर। मानो होनना बुङोब्ला बिसोरो सनिया सान्दिया जाहैबाय आंनि बिनानाव आरोना। आं सिगांबो माखासे भिडिअ होखांबाय आरोना। ओमफ्राय आं दिनै गोसोखांदों जाहैबाय, आंबो न'आव फैदों नालाय, दा सनिया सान्दियामोननि जोनोम जानाय न'खौ आङो नुनानै माने गोसोखांदों आरोना। आं बेखायनो एसे नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय आरोना लोगोफोर। सनिया सान्दियाया आंनि बिनानाव आरोना, जोंहा आदैनि फिसाजो। आदैया जोंहा बाबानि फंबाय आरोना, आंनि आदै आरो। ओमफ्राय आं सानबाय बेखौनो मा सनिया सान्दियामोननि न'खौनो एसे नोंथांमोनजों शेयार खालामनोसै साननानै आं भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय भिडिअआ दाख्लैनिमोन आरोना। आङो न'आव जोङो माबायावनो फैदों, बिस्थिबारावनो फैदों आरोना। ओमफ्राय नै दिनै भिडिअआ दिनैसो आपल'ड होबाय आरोना लोगोफोर। भिडिअखौनो एडिट खालामनो टाइम मोनाखैमोन आरोना लोगोफोर। मबाइलाबो हासबेन्डनिसो नालाय गोसोबायदि मोना, बेखायनो आं भिडिअखौ गोबावजोंसो होनाय जाबाय आरोना लोगोफोर भिडिअखौनो। स' नोंथांमोना सोर सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो, आंजों लोगोसे नायलांबाय थादो। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होदो। थ' बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोना सनियामोननि फेमिलिखौ नायनो लुगैदोंबा सार्च खालामना नायबानो जाबाय। बिगार्ल्स सार्च खालामबानो मोनखागोन आरोना लोगोफोर। जा ना मोनो बिसिनिथिं लोगोफोर, नोंथांमोना सार्च खालामना नायबानो नुखागोन आरोना। बिसोर माने दा बेंगालरावसो दंहैयो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दायो न'आव दंफैयो नालाय, बेखायनो सनिया सान्दियामोननि न'खौनो खोन्थानोसै होननानै नोंथांमोनजों एसे शेयार खालामनाय जाबाय आरोना। दायो नै जोङो न'आव थांनो थाखाय रेडि मैगं खागासिनो आरोना। नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो नुखासिगोन आरोना। थ' दे बिदिब्ला नै बिथिं मामिया मालाय बिमायजों जा मोजां बाजानानै उन्दुलांबाय, थांसैखाय अन्थाव बाथावनो। मा मा मैगं गासिबो लाइ आरोना। लाफाया अबाव थांखो? लाफाया बेबो दालि। चिरां बिलाइ। मुला लाफायालाय लाफाया? लाफाया बैयाव नायलाय मनायाव दङ। बेयाव लाफा, बेयावबो मा बुस्थु? बेयाव था लाफा कफ्लिं कफ्लिं फानलु। जानो बायो। मुला लोमसावजोब्बाय। मुलाया ओइनै गेन्द्राया स्कुलाव लाङो मालाय। मुथा मुथा खाखाबाय। बोरमायाव फानहैदों। जाबाय दै ना? नैबे लाइ जा बुरजाखा माइया नै माइ लायनो लाइया नै जा बुरजा बस्थासे सोखाबाय। दुगैगोन र' नैबावबो लाइ दं। ओमफ्राय नायनि नै बेबो लाइ, नैबे दुन्दिया, दुन्दिया दुन्दिया गोजा बेयो। ओमफ्राय बेयावबो लाइ, बेहा आनै आनैमोननि लाइया नैबे थफ्लासे। ओमफ्राय नैबेखौ गेन्द्राया स्कुलाव हैनो लादों थफ्लानैखौ। ओमफ्राय बै गासिबो लाफाजोब, नैबे मना मोनसेयाव लाफाजोब, नै बे लाफाजोब। आयु आयु। ओमफ्राय नैबाव खख्लिं आरो फानलु फिसाबो सोलायलांखो हो? माथो फानलु फिसाबो हरदों। अ बैयो आंनि फुल। ओमफ्राय खख्लिं गोजानो। ओमफ्राय नै माबा आइ माथो फानलु फिसाबो सोदों हो? फानलु फिसाबो नै। खख्लिङाबो जा बुरजा सोखाबाय नै माला जोंना नै लांनांगौआ। ओमफ्राय नैबाव था रुनानै जाग्रा, ओमफ्राय था लान्था ना मा होनदों बाबा, था जेब्रा दङ। बाबाया मा मा पेकिं खालामजोबखोथाय नै खाथेयो जोबखाबाय, नायनो हाला दा। आय्या थफ्लाया जोंना दुगैनोसै एबाराव। आयौ बेयावनो सानसे जाखाबाय। मादै मोननाव बेरायहैनो आङो। ओइ मादै मोननाव थांनो आं, मादै मोननाव बुब्लिमोननि न'खौ एसे भिडिअ लाहैनो। आयौ खामफ्लं बेहा नानिखौनो बागासिनो दाबो सिखारा। आयौ। आं दायो सनिया सान्दियामोननि न'आव थांगासिनो आरोना, खाथिखा आरोना नै ओइ बेनो जोंना। ओमफ्राय सनिया सान्दियामोनना हबेनो आरोना, खाथिखासो। आं दायो थांसै लोगोफोर। दायो बिबथै थायो आरोना, सनिया सान्दियानि बिबथै सासे दंबावो नालाय, दा बिसोर दङ आरोना। आंनि गोदो गस्लाया, आंनि गस्लाया नै नै बे जेकेटाबो आंनि। आं बिसोर गासिबो नानिनो हरजोब्बाय आरो, बाक्सुआव दंजोबोमोन आंनियाव। ओमफ्राय मैया नायनानै नुनायखाय मा इसानाव नानि दंना, इसोरनो हरजोब्बाय आङो। ओइ वा मादै, बेयो बेगर थाबासो गायजायो दा। ओमफ्राय बेखौ लांफैनो थाखाय दों दों फैनांगौ रा आंहा। आङो आलु मोनबासो फैगोन एबार आलु मोनलांनायनि। नै खोमथा खोमथाथार, बेखौ गायजोबाखौ मोजां नुगोन गोमो गोमो। बिदन खिना होखो ना माखो बेलाय माबा। औ माथो बुब्लिया स्कुलाव थाङाखै आरो नै बुब्लिमोनना बिसिना बारिया बिथिंजाय आरो एखेबारे बिसिना ने बुब्लि न'आ सोलायजोब्बाय। इदल माजनिया फैबा आन्दायजोबसिगोनसो। खेबसेयाव चेन्ज जायो नोगोर गारि। नै बे न'आ सोलायबाय आरो, सिगाङाव इदल माजनिमोननि न'आ बे साइडआवमोन आरो। ओमफ्राय दा बेखौ सिफायनानै एसा इदल माजनि बिबथैया गोदान लुबाय आरो ना, बेयावनो बे साइडआवनो थायोमोन आरो। खथाथाम दंमोन बे न'आ। इदल माजनिमोननि जोनोम जायगा बेयो लोगोफोर, बे न'आवनो इदल माजनिमोनहा जोनोम मोन्दों आरो ना। ओमफ्राय दा बिमादै थासै आरो। ओमफ्राय र' इदल माजनि दुगैग्रा, ओइ नै इदल माजनि दुगैग्रा नै बेयाव गोदो लोगो दुगैयोमोन बिसोरो सानैजों, जावजाखामोन नालाय बिसोरो, बेयाव सानैजों जि मोजां दुगैयोमोन बिसोरो। आंनोमोन आरो थुखैग्रायाबो। ओमफ्राय बिसानि आलुआ इसानिया बेजोब आरो, ओइ गय बागाना ओरैजोब ओरैजोब बिसिनिया। आयंजों बामजा जायो, आयंआसो गस्ला लाबोदों मालाय। नै बिमायंजों थानो नो बिमायंजों। बामजा जाया हाया नो। नों मबेया थांसै बिस्रा। बाय बाय। होनो गोसो जाया। आबौआ हनै आबौआ बाय बाय। थाथा नोंस्रा गाखोदो। थांसै न'आव। भिडिअ लाग्राया। औ रबिना। बेहा जेरावबो लेब। थांदो बाय बाय। दुब्लिया। नंला। बाय बाय। थांसै जोंहा बिसोर सानैखौ लांफानोसै बिजावजालि सानैखौ। था ना जा सिरि जासिगोन जोंहा। खयथा जाखो दा टाइमा? जोङो 10था 10:30याव ओंखारबाय ग्रोब। ओंखारबाबो 8था हाबहैबा। ओइ न'आव थांसै जोंहा ना है नै सोरबा। जोङो दायो थांसै आरोना। ओमफ्राय मोना बेंटल बाजाराव थांफानो नागिरदों आरोना नै।